खुलुमबाय गामियारि सोलोंसालियाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो टेक निउस नैथि हिसाबै जोङो दिनै सावरायलांनि मा गोदान निउस फैदों टेक्न'लजिनि आयदायाव जों बिनि सायाव जों सावरायगोन गिबियावनो दङ जोंना बेवहाय वाट्सएपनि जिथुनाखि टिक मार्क जि होनाय बेनिजों सोमोन्दो लानानै बेवहाय माखासे जिथुनाखि नंखाय निउस नंखाय जिथुनाखि रादाब बियो वाट्सएपनि गेजेरजों आरो गुबुन गुबुन मेडियानि गेजेरजों बियो माने गोसारलागासिनो दङ जेरावहाय बेवहाय बुंनाय दङ मा होनो वाट्सएप इनफ' रिडिं होननानै बुंदों बेवहाय वाट्सएपनि मोनसेल' टिक जुदि सिन जायोबा बेखौ जोङो मेसेज सेन्ड होननानै जोङो बेखौ मिथियो जों जेनेरेलि इउज खालामबाय थायो खिन्थु आरो नैथियाव दङ जोंना मा होनो जुदि मेसेज टिक मार्कआ जुदि डाबल जायोबा बेखौ जोङो मा होनदों मेसेजआ डिलिभार्ड जायनाव हरदोंमोन बै मानसिनाव सहैबाय होननानै जों बेखौबो मिथियो बेनिफ्राय नेक्स्टआव दङ जोंना जुदि बे टिक मार्कआ जुदि मोननैबो ओरै डाबलआ ग्रिन जुदि जायोबा जों बेखौ मा होनो जों ब्लु होननानै जों जायोबा ब्लु जुदि जायोबा मेसेजखौ बै मानसिया फरायबाय होननानै जों बेखौ मिथिनाय जायो नाथाय जोंना थामथियाव होदों बेवहाय मोनथाम जुदि जोंना माने ब्लु ओरै मोनथाम जुदि टिक सिन जुदि जायोबा बियो जाहैदों गभर्नमेन्टआ नोंनि सायाव माने नोजोर होगासिनो दं आरो नोंनि बे मेसेजखौ एसे नायदों नट खालामदों होननानै बेवहाय फोरमायदों दा बेबायदि आंथ' मोनथामसिम दासिमबो नुफेराखै खिन्थु नोंथांमोना नुदोंब्ला बेखौ कमेन्ट खालामहर आरो बेफोरबायदि जादोंबा कमेन्ट्सआव नोंथाङा फोरमायहरनो हागोन आरो नेक्स्टआव दङ जोंना मा होनदों ब्लु मोननै ब्लु बेनिफ्राय मोनसे रेड जुदि थायोबा मा जादों नों गभर्नमेन्टआ नोंनि सायाव माने नोंहा अलरेडि मोनथाम ब्लु थांबाय नालाय ओमफ्राय मोननै दाना ब्लु ओमफ्राय मोनसे रेड जुदि जाबाय नालाय बेवहाय जानाय लोगो लोगो नोंथांखौ मा होनो नोंथांनि मा होनो नोंथांखौ गभर्नमेन्टआ नोंथांनि सायाव एसे माने माबा मोनसे एक्सन लानो हासिगौ होननानै बुंनाय जादों बेवहाय हयथ' नोंनि हरनाय मेसेजफ्रा माने मानिबा थाखाय फरवार्ड खालामनाय मेसेजफोरा नोंना गोरोन्थि बा रं इनफरमेसन हरनायनि थाखाय नोंथांनि सायाव मा होनो मोनसे नोंथांनि एगेन्स्टआव माबा मोनसे केस जानो हागौ बे बाथ्राखौ बुंदों दाना नेक्स्टआव फैदोंलै जोङो मा होनदों मोनसेल' माने ब्लु थानानै मोननै जुदि ग्रिन माने रेड थायोबा गभर्नमेन्टआ माने नोंनि गासै वाट्सएपआव थानाय जेसेबां डेटासफोर दङ नोंनि जेसेबां इनफरमेसन दङ बै इनफरमेसनफोरखौ नोंथांनिखौ सालिजारि माने स्क्रिनिं खालामगासिनो दङ होननानै बेवहाय फोरमायनाय जायो होननानै बुंदों खिन्थु आं दासिमहालागै बेबायदि नुफेराखै रेड कालारनि माबा कालारनि दासिमबो नुफेराखै खिन्थु दायो जादों नामा आं बेखौ हमनो हाया खिन्थु बेवहाय बे बुस्थुखौ गैया होननानै अलरेडि बुंनानै फोरमायनानै होदों दा बे नेक्स्टआव जोंना आरो दंबावो जोंना मा होनो मोनथामबो जुदि रेड कालारनि जुदि जायोबा गभर्नमेन्टआ नोंनि सायाव मोनसे माने माबा फोसावगोन आरो थारमाने नोंनि बे माने नोङो जानला मोनला नाङै बुस्थुखौ शेयार खालामनानै इनफरमेसन होनायनि जाउनाव नोंथांखौ कर्टनि जोहै नोंथांखौ माने माखासे खारबाय थारमाने मा होनो बेखौ नोंथांनि सायाव माखासे केस होनानै नोंथांखौ माने कर्टजों लोगोसे माने केस जानायनि थाखाय नोंथाङा माने माखासे केसनि गेजेरजों माने कर्टआव थांनो गोनां जानो हागौ आरो बायदिसिना नोंनि सोंनाय फिन्नायखौ नोंना होनो गोनां जानो हागौ होननानै बुंनाय जादों जिहेथु आं बेबायदि माने मोनफ्रोमबो गभर्नमेन्टआव मोनसे माबा थायो जायखौ होनो प्रेस इनफरमेसन आरो इनफरमेसन बिउर' जायखौनाखि इनफरमेसन बिउर' होननानै बुंनाय जायो मोनफ्रोमबो माने गभर्नमेन्टआ एनाउन्स बा मोनफ्रोमबो माबा एनाउन्स होनायनि सिगाङावनो मा जायोनो बेवहाय बेखौ प्रेस मिडियानि गेजेरजों बा प्रेसनि गेजेरजों बिसोर मा होनो टुइटारफ्राव बेबायदि बाथ्राखौ होनाय जायो आरो माने अलरेडि फोसावना होनाय जायो नोंथाङा नैबेबायदि एबार जोङो नैबेबायदि प्लान लानाय जादों ओरैबायदि जागोन ओरैबायदि रुल्स जागोन नैबे बाथ्राखौ अलरेडि फोसावनाय जायो बे इन्टारनेट मा होनो जिथुनाखि प्रेस इनफरमेसन बिउर' नैबेफोरनि गेजेरजोंसो बियो माने फोसाव जायो दा बेवहाय अलरेडि जोंना माने वाट्सएपखौ जों मिथिखागौ वाट्सएपआ इन टु इनक्रिप्सन मोनसे सार्भिस बियो जायखौनाखि माने सरकाराल' नङा बेखौ वाट्सएपआबो गावबो जों माने नायनो हाया मानो होननानै बुङोब्ला नों हरनाय लोगो लोगो बियो इनक्रिप्ट जागोन नोंनिफ्राय मेसेज थांनाय लोगो लोगो इनक्रिप्ट जागोन आरो बेवहाय जायनाव सहैगोन बैनिसिम इन टु इनक्रिप्सन होननानै बुंनाय जायो बेखौ बै सासे मानसिया जायनाव सहैगोन बेबो मा होनो बे गावनि के इउज खालामनानैसो बेखौ जोङो नायनो हायो थारमाने बिथांनि माने एकाउन्टखौ एक्सेस खालामथारनांगोन बेबायदि आरो गेजेराव जोङो हाबनानै जोङो सोरनिबा मेसेजखौ नायनो हानाय केपासिटि गैया आनखि बेवहाय मा होनो वाट्सएपआबो गावनि बे जों हरनाय जेसेबांनाखि मेसेजफोर बेखौ नायनो जोंहा माने
बे WhatsAppआबो कम्पानियाबो बेखौ नायनो हाया। बेयो जाहैबाय मोनसे पलिसि दङ इन टु इन एनक्रिप्शन होननानै बुंनाय जादों। बेखौ जोङो अलरेडि मिथिखागौ। दा नैथियाव फैदो जोंना गुगल स्टेडियाया मोनसे गेदेर माने प्लेस्टेशननि मोनसे गेमनि कम्पानि होननानै बुंनांगोन, जेरावनाखि मोनफ्रोमबो प्लेस्टेशनाव सोलिनाय गेमफोरखौ बिसोरो क्लाउड हस्टिं खालामनानै गेलेहोयो। दा बेवहाय क्वारन्टाइनजों जि बिथांमोना क्वारन्टाइनजों जायफोरा माने क्वारन्टाइन जानानै दङ, जायफोरना हस्पिटालाव आइसोलेसन रुमफ्राव दङ, बिथांमोना बरिं जानायनि जाउनाव बिथांमोननो गुगल स्टेडियाया मोनसे सार्भिस होदों, जेरावनाखि बिथांमोना 2 दाननि थाखाय बिथांमोननि गेम्सखौ फ्रि एक्सेस खालामनो हागोन आरो बिथांमोना गेलेनानै गावसोरनि टाइमफोरखौ बारहोनो हागोन खुसि खुसियै। बे फैदों। बेनिफ्राय फैदों थामथि निउस हिसाबै OnePlus 8 आरो OnePlus 8 Pro जिथुनाखि मबाइल फन, बियो गोदानै लन्च जानायनि मोनसे लिक ओंखारदों, जेरावनाखि बिसोरनि प्राइसआ जागोन US डलाराव 1000 माने $1000 जागोन। खिन्थु इन्डियान कारेन्सियाव भारतनि जि फैसानि जि भेलु बियो जागोन 76,400 बेवहाय जागोन। बेनि जिथुनाखि दिहुनथाइ बेखौ जिथुनाखि मार्केटाव लन्च होगोन, बेयो जाहैबाय 14 एप्रिल खालि होगोन, बारा बावला बियो फैसिगोन। बे स्मार्टफना जागोन 5G, जेरावनाखि 5G इनेबल जागोन। बेजों लोगोसे डिसप्लेया जागोन 125 मेगाहार्ट्ज, 125 मेगाहार्ट्ज, बेनिफ्राय बेयो फ्लुइड डिसप्ले जागोन। बेयाव जागोन 8GB आरो 12GB, मोनसेया जाहैबाय 8GB रेम आरो 12GB रेम। बिनिनो 8GB रेमाव जागोन 128GB इन्टारनेल स्टरेज एन्ड 12GB रेमनि बेलायाव बेयो जाहैगोन 256GB, जेरावनाखि स्टरेज केपासिटि जागोन। बेनि उनाव ब्रैथियाव फैदों OnePlusनि मोनसे चार्जिं, वायारलेस चार्जिं होननानै बुंनांगोन बेखौ, OnePlus वार्प चार्जिं 30 वायारलेस चार्जिं होननानै। बियो OnePlusनिनो जि कम्पानि, बिनिनो बियो मोनसे प्रडाक्ट होनना बुंनांगोन। बे प्रडाक्टआ अनलि फर OnePlus 8नि थाखाय बेखौ इउज खालामनो थाखाय बेखौ इउज खालामनाय जादों, दिहुननाय जादों, जायनि 30 मिनिट एबा आधा घन्टानि गेजेरावनो 0निफ्राय 50% चार्जिं होनो हागोन बा चार्ज जाहोनो हागोन होननानै बेवहाय फोरमायना होदों। दा बियो इन्डियायाव माब्ला लन्च जायो बेखौथ' बुंनो हाया, थेवब्लाबो बियो अलरेडि लन्च जाखाबाय। दा बेवहाय बाथियाव फैदो जाहैबाय गुगोला मोनसे बिराद गेदेर कम्पानि होननानै बुंनांगोन बुहुमावनो। बे कम्पानिया जाहैबाय जिहेतु जुम एपखौ लानानै माखासे साननैसो सिगाङाव बेनि सिकिउरिटि, जुम एप्सआ जाहैबाय मोनसे भिडिअ कलिं आरो भिडिअ कनफारेन्सिंनि मोनसे प्लेटफर्म, जेरावनाखि माने जोङो गावजों गाव जेरै भिडिअ कलिं खालामनानै जोङो स्काइपनि बायदि जोङो सावरायलायनो हायो आरो माने गावजों गाव इन्टारेक्ट खालामनो हायो। दा बे बेलायाव जुम एप्सखौ गुगोलनि माखासे सिकिउरिटि टिम्सफ्रा बेखौ माने सिकिउरिटि एनालाइजार्सफ्रा बिनि बेकडुर्स जि खामानि मावनाय, बिनि जि सिकिउरिटिखौ लानानै इस्यु होदों, बेवहाय बेखौ गुगोला अलरेडि गावनि इमप्लयिज जायफोरनाखि खामानि मावो गुगोलनि सिङाव, बिथांमोननि खामानि मावग्रा इमप्लयिफोरनि थाखाय बे गुगोल जुम एप्सखौ बिथांमोना बन्द' खालामनानै होबाय। बिथांमोनखौ बाहायनो होयोब्लाबो बिथांमोननि गावसोरनि माबायावल' फनफ्रावल' बाहायनो हागोन आरो जितु वेबसाइटनि गेजेरजोंल' बाहायनो हागोन होननानै बिथांमोना बुंदों। नाथाय बिथांमोननि जि खामानि मावग्रा गुगोलनि सिङाव मावग्रा जितु कम्पिउटार, बे कम्पिउटाराव बिथांमोना बे एप्सखौ इउज खालामाबा मोजां जागोन आरो बेखौ खालामनो मोना होननानै बिथांमोना बेखौ फोरमायदों। दानिया फैदो दथियाव सामसां गेलेक्सि ए सिरिजआ माने मोननैसो गोदान माने इउएसआव बेखौ बरननो नाजादों। डिभाइसनि दाम जितु प्राइस बियो एसे खम जागोन, जेरावनाखि ए सिरिजआ गोलैदों, जेरावनाखि बिसोरनि स्टार्टिं प्राइसआ 4Gआव माने $110 होननानै बुंनांगोन, 110
US डलार बेवहाय आरो मोननै दङ मोनसेया जाहैबाय 4G बेनिफ्राय मोननैया जाहैबाय माने 4G लाइटनि जिथुनाखि स्मार्टफन बेवहाय होदों A10 सिरिज होननानै बुंदों जायनि दामा जागोन 110 US डलार होनना बुंनांगोन इन्डियानि प्राइसआव खमबाबो 100आव जोङो थांबाय 7,000 माने 11,000 फोर गोलैनो हागौ बेबायदि जागोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैदो जोङो माने A51 मडेल दामा जागोन 400 US डलार निफ्राय A51 एन्ड सामसां मोननै आरो जिथुनाखि गोदान 5G डिभाइस 5G जिथु हेन्डसेट बेखौ लन्च खालामनाय जाहैबाय बियो जाहैबाय A51 5G होननानै बुंदों आरो A71 5G बे 5G नाम होखादों बेगाव उनाव दा बेवहाय अलरेडि बिसोरनि जिथुनाखि 5G A1 5G 51 5G नैबेनि दामा जागोन 5,000 माने 500 US डलार 500 US डलाराव जोङो हमनो हायोबा खमसे खम 35 रोजासो जानो हागौ 35 बा 30 बिदिनो एसेबांसो जागोन इन्डियान कारेन्सियाव आरो मोनसेया जाहैगोन जिथु 600 US डलार बेयो जाहैगोन खमसे खम 40 माने 45सो माने बेबायदि थांनो हागौ जों केलकुलेसन खालामबा मोनगोन नोंथांमोना बेखौ बियो जाहैबाय अनलि फर माने माबानि इउएसनि थाखाय बियो इउएसआव गोबां कर'ना भाइरासजों गोबां नुकसान जानायनि थाखाय गोबां रांखान्थिनि बेलायाव डाउन जानायनि थाखाय बेखौ माने एसे खम माबायावनो सामसुंआ बे आइडियाखौ लानानै बेखौ बरनदों दा दिनैनि टेक निउसआ एसेखिनियानोसै गोजोननाय थाबाय